थांनाय मानसिनो माबा गारियाव नांगौना क्लासाव फैफिनबावलाय बायदिनो बिदिनो सुफ्लानो उफायदियाव गरमबाबो लानांसिगोन आरो माथो बुंबावनो आरो मा बुङो दादि आं जलायबोगासिनो र' सासे सोरबा होदोंमोनलै कमेन्ट हनै होदों कमेन्टखौलाय फैयाखै नोङो नै सोर सोर थांदोंलै आदा होनलाय पि एन डि प्रेजेन्स अफिसियेल जोङो दङ सानैसो लोगोफोर गामिनि ओमफ्राय जोङो सुटिं खालामफैदोंमोन इयाव दा ओमफ्राय सानैसो मानसि गेदेरबो दङ डाइरेक्टर आरो एक्टर दङ आरो एक्ट्रिस दङ दैया मैया गुबुंलेथारमोन दिनै एसे मोजां जाबाय मैया एसे गुबुंलेमोन एक्सुवेलि दा बानायनाया फुल फिल्मानोमोन थांनाय लकडाउनाव बानायदोंमोन नाथाय फोजोबनो हायासै ओमफ्राय दा नै बानायफिनबाय जागायफिनबाय मानसि गैया सासे साथामल' दं हेलौ निजोम मुसाहारि हेलौ मेटेरियेल गाबोन लांफैयोनो मेटेरियेल गाबोन लांफैयोनो बेखौ नायनो थांदों ना मा सुटिं नामा सुटिंआनो दं बेयावनो दं केम्पआव बोसोननिया मा पार्लेट सोर सिनायो नामा नोंखौ बोसोनखौ बोसोननिया गैला दिखुन बोसोन बुं नोङो मानि मा पार्ट नोंनिया बोसोनाबो फिल्माव दङ अब्लाबो दा बिनि थाखाय सुट गैया बेयाव मोनसेसो
बोसोनखौ सिनायखोना मानसिया खिन्थु बोसोना सिनायथ'वाखै। अ प्रानजित इयो खोला माखानि। ओइ सिनायबाय दे आङो प्रानजितआलाय माथो जाखो। नै एक्टर एक्ट्रिस। नै जोंहा मेकआप आर्टिस्ट। भिडिअ कल ना भिडिअ? लाइभसोलै मानसि गैयालै मासे टेनसन गैया। सासेल' दं। हाय गाइस आं माबायाव दा नोंथांमोना नायबाय थानो हागोन। ओइ दैजिमायाव आरो नेट स्ल' जाखागोन ना बेनि थाखायनो जादों जानो हागौ। नेटानो स्ल'थारलै दैजिमायाव। ओइ मा नेटा नाङोलै इयाव जिअ ना एयारटेला नांगौ बुंनाय दैजिमायाव? एयारटेल ना जिअ'आ मोजांसिन नाङो मिथिगोन नामा सोरबा? नै जाबाय मेकआप आर्टिस्ट जगत। हेलौ मिरा बर'। आतसा। र' हा मा खालामनो? मबाइलखौ होनो ना दोननो? ओरैसो नायलाय ओरै खाथियाव फैदोरा। आइसोर कमेन्टफ्रासो। नोंनासो गोजौ। जाबाय नांदोंना दा थानो नों आंबो थागोन र' मालाबा। फैबानो जाबाय बरिया मोजां मोजां नांदो बरिया। दुगैनो हागोन आरो नोंबो ब्लक खालामबा ब्लक खालामफैनो हागोन दे। आरो खाथि नालाय जायगाया खाथियानोखा। डाइरेक्ट बाथाबारि बारनानै ओरै माबा फैबानो मोनखायो। खैबार फैखो नोंलाय? मानसिफोरा फैगासिनो ओइनै मालाय सानजाखै दुगैहैदो। सानजा माने साहाखै गोजौ एकदम बिजौखै दुगैहैदो।
बैयाव आंनि भिडिअ'खौबो नायगोन होनना आसा खालामबाय सियर नायगोन दे मिरा बर'स ट्रेडिसनेल फुड एन्ड ब्लग्स मा भिडिअ बानायोलै फुड आरो ब्लग्स नामा फुड आरो ब्लग्सनि अ दैजिमायावनो डाइरेक्ट फै नोङो दैजिमायावनो मोजां नुदोंसो माथो जायगाखौलाय दुगैनो हागोन बरिया जायगायाथ' मोजाङानो सान्दुं गोसा जायो फारसे माबायाव सानसुआव बैयावनो दङ एकट्रिस आरो डाइरेक्टरफोरा दंफैयो बेयो जाबाय सिनेमाट'ग्राफार नयन बर' बे जाबाय एक्टर बे जाबाय हिर'इन बे जाबाय लाइटमेन मा लाइटमेन बिलाय है आंबो दङ नामा बेयाव आर्टिस्ट हिसाबै फिल्माव दं दे आं लाइटमेन नङाथ' औ आं नोंखौ ओरैनो एसे एदावना बुङो र' ना दुखु मोनो नामा जोंहा बोसोना दुखु मोनबायलै लाइटमेन होनजानायनि ओइ मैदेरनि खि दंसो माथो दैया एसे जर दं दै जर दं जर दं एसे हायावनो आखय कलजों कालटां होनदोंमोन दहाय मोदोम बे थागोन इयो गारियावनो साथामनो हायो मारै जायाखैमोन ना बियो आपलड जाना थायो इयो लाइभआ माने नोंबो आथिंजों थाबाय
Oh. शुटिंगा थांबाय 60-70%. आयौ नायजोबदो नायदो बेसेबां नायदो बिटियावनो दंथारबाय मोनदा आंबा दरजा खाथियाव थाबा माबाया गोग्लैखायो मबाइला थाङाखैनो रावबोआनो याय नङा नोंसोर थाव सोनानै खुलि नोंसोरो ओरै बिदि खुला थायोना खुलाखौनो ओरै साख्राया बे बुस्थुखौ दोनबोदोंना दासो ना अ दासो ओमफ्राय बुं टिकि मारिनायाव नुवासै बिखि आं मारियाखै नै बाबासो मारिदों ओमफ्राय गैयाना जेबो बेस्ट अनलाइन